sao làm sao đi lên mà chắc cơ हेलौ लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय स' आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर स' लोगोफोर दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना आंजों नायलांबाय थाबानो नुखागोन आंनि भिडिअआ दिनै मा जागोन स' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै जोङो दा फुङावनो हासबेन्डजों आंजोंहाय थानैहैदोंमोन आरोना लोगोफोर दखानाव लाबोयो दिनै बाजारखौ बरमा बाजार थानैबाय थादोंमोन जोङो बे समाव था लाबोबायना खोमा नाहरलाय ए नङालै माइसो थायानो ओइ बेलाय फैगौ सासेबाव नंगौ थानैबाबो मोनला नामा जों दिनै थाखौनो मोनला स' लोगोफोरनो दायो हासबेन्डआ बाजाराव थांनानै फैनानै जोगोनार फुलि लानानै फैदों नै गायनो थाखाय जोगोनार फुलि गाहाय गाहायावनो थायोनो माबायदि नायनोसै मिथिला थ' गायनोसै बबेथिं ओइ गोजौआव गायबानो जागोन खोमा गोजौआव नारें जुमब्रा बयबो नारें जुमब्रा जायो नोंलाय फिलौ सुनायसो आदै खन्थं थावानोदां बुस्थुखौसो नायग्रोसै आङो ओइ नारेंआ गुफुरबो थायो नै गुफुरसो गोजायासो मोजां दा होनबा संख्रि होनोसै दाखोन्था बिदि दंसिनो गोथावथार नोगोद बिदि दं गोदैथार जाम्बा जोबोर गोदै सोर फैदों जा गोदै गायनोसै बेखौनो लागायलायखो ना माखो हो हासार बानायबावनोसै दं लागायनाय माबायदि जोगोनार नायथारसै दा एबाराव मैगंखौ माथो बख'वाखै बेखौ गिदिर गिदिर फिथाइ थाइबा आंबोहाय इसोर बैग्रि फिथाइ बैगिन्दा माथो लथब लथब दङ फिथाइ बायदि नै फिथाइ नामा बेलाय नै लथब थबनो बैग्रि बैग्रि मोनजासिगोनहाय बैग्रि फिथाइ थाइजोब्बाय बिबार बारजोब्बाय थायगोन ना थायाबा नै नै बेयाव दासो गोरलै खिलिबावबाय जों दा मैगं हानोसै नै बहल आलु पटल लाब्रा संसै
दालि ओंख्रि फुंनि दंखायो दा बेखौ हानानै जोङो संनोसै आरोना लोगोफोर। नै लोगोफोर आं बे टाइमाव जोंहानि आब'जों रायज्लायबाय थादोंमोन आरोना लोगोफोर। आब' फन हरदोंमोन ओमफ्राय दसे रायज्लायबाय आङो। नै दा जोंना गेन्द्राया आसुगुर हाबाय थादोंमोन ना गाव हारसिं ओमफ्राय आंबो हाजाबाय। देलाय नुलाय माथो जाखो? गैलानो बारा गैखायानो माथो। जिं जिंखौल' हा। जिंखौ बायदि हानाया। होमबा आसुगुरखौ हा। खालामबाय थाखायोबो आङो। औ बावनो सादों। आसुगुर हाबदोंमोन बाव एसे। आदै सादों। सारायासो खामगुलायबाय आंहा। थाव होबाय, ओमफ्राय सामब्राम फानलु नै पटल आलु बहल लागायनोसै। हो? बहल मोदोमबाय। मैथा बाथोन संसै। मैथाखौ सुनानै दोनबाय जोंना। मैथा बाथोन गाजरजोंसो एवनानै दोननोसै। मैथा दोलो। नैबे दहायनि दालिखामोन लोगोफोर। ओमफ्राय दानि बहल आलु पटल बेनो। ओमफ्राय बेयो मैथा बाथोन। ओमफ्राय नैबे फुंनि जोगोनार बिजौ एवनायमोन आरो बाथोन ओरैनो। स' बेनोसै आंना भिडिअ'आ दिनैना लोगोफोर। ओंखाम ओंख्रिबो मोनजोब्बाय।